Hai nोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरो बे भिडिअआ दाख्लैनिनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं एडिट खालामनो बानानैनो दोनबाय थाबाय ओमफ्राय दिनै ओरैनो जानला मोनला होनोसै आरो होथाराबाबो लांदां बोरैबा मोनलायो दाना ओमफ्राय गगा मोननायाबोथ' बिदिनो गारमा थसेबसे गन्थं थोन थोन रायलायनाय लोगोफोर बिदिनो माथो होनबावनो आरोना हामा बोरैबा जागासिनो नांथेनाय जागासिनो ओमफ्राय सामफ्रामबो बिदिनो आरती जेनेबा गणपति इसोरा न'खरनियाबो बसायदों नालाय लोगोफोर बिसिनावबो थांबाय थायो बेलासियाव ओमफ्राय आं दासान्दि बेलासियावबो उन्दुग्रा जादों अलसिया जाथारदों बेखायनो इदिट बानायनोनो बानायाखैमोन आरोना हगाराखैमोन भिडिअखौ हागा थांबाय नै बासा हागा थांनाय जिबौआ हाग्रा थायो थांबाय बाबा जिबौआ एन्जरखौ जायो ने हाग्राबारियाव जिबौ थायो थांनाङा ने सानसुथिराव थांनाङा हाग्राबारियाव जिबौ थायो नै बायदि आदामना दं थांबाय नंगौथ' आरो थैबाय आंनिया थैबाय गेट बानायलायदों ने ओमफ्राय नै लोगोफोर आंखौ बेरायनो लाबोदों आरोना बोराया माबा गणपति बाप्पानि माबा मेनला माबा बसायदों नायनायथ' होननानै दाख्लैबो नुखादोंमोन नालाय ओमफ्राय आंखौ थगायनानै लांसिन बायबा आरो बांसिन मोजांसिन साजायबाय जाम्बिलाय नायनोबा होननानै लेंलांबाय आरो आंखौ लोगोफोर ओमफ्राय थांबाय आंबो बिराद सैतान आंनि बोराया ना बेदर जानोबा आंखौ बुरखायनानै हाथायाव लाङो आरोना माबा नांगौ नामा मागौ नामा होननानै ओमफ्राय बसायनायालाय बसायदोंमोन फिसा आरोना ओमफ्राय गावहानो गोसा बबेथिं सालायलाङो माने प्लुं ओंखारलाङो आरो आंहा मबाइल बख' खारग'लांलायलाङो आरो पाइलटआनो बांद्राय थिग नङा होमबा ओमफ्राय बे जायगायाव जेनेबा मुस्लिमफोरबो दं हिन्दुफोरबो दं लगाय मोनदेर आरो ज' जाय फालिलाबायोना मायोथाय माने बिसोरबो आरो बिसोरखौबो नुगोन ओमफ्राय नै माने मैसोफ्राबो आरोखि Thôi lá xin thôi. Thôi. Wow, mana. Golangan deh Papa, golangan. Mà bao lầy lê lang ngọc lại. Nó mua rồi đấy Papa. Moria nih mana? Gणपति बाप्पा मोरिया मंगल मूर्ति मोरिया ngomong deh Pak रायलायदोंमोन लोगोफोर गाबोन इंलिसावबो बिदिनो भान्डारा ना मा होनो जानाय लोंनाय दं आरो बेखौनो रायलायगासिनो आरो हिन्जावफ्रा मैगं हाहैनांगौ हाहैगोन बेफोरबायदि होननानै रायलायगासिनो आरोना अरे बाप रे सब बैठो फोन छोटा है पर सब बैठो
ओमफ्राय नै बिस्रा दिनै मा होनो बिदिखौ जानाय लोंनाय भान्डारा ना मा बिस्रा खालामगोन आरोना बिस्रा बानायगोन दिनै जाहोगोन आरो ओमफ्राय नै गासिबो लेडिस पार्टिफोर दंजोबो आं बानायनो थिननायखाय बानायबाय आरो ओमफ्राय आंहा बावदों जानाय लोंनायफोरखौ बानायनो सोलाबलाय लाङासै ना होमबा लोगोफोर राननाय मानाय बयबो फाला बदल मावबाय गोगोम जादों आरो ना गावनो आन्था बयबो बिमा बिफा थांबाय नालाय गोगोम जाबाय ओमफ्राय नै बिस्रा ओरैनो खालामबा खालामजायो उल्टा हो गया बेटा आपका गणेश जय गणेश देवा ओमफ्राय लोगोफोर मोननै नालाय ओमफ्राय नैबेयावबो आरती खालामनो फैयो आरोना बैयावबो एखे टाइमाथ' एसे एखे नालाय ओमफ्राय नैबावबो फैबाय आरो मामियाबो फैग्रा लेंहरनानै फैबाय आरो गथ'आ गणपति महाराज की गणपति बप्पा गणपति बप्पा गणपति बप्पा मंगल मूर्ति मंगल मूर्ति मंगल मूर्ति 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 लोगोफोर लगाय मोन्देर बे जानला मोनला ब्लगखौनो नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ फर वाचिं ओइ खारगोन खियानो फिसा फिसा खाना मोनबाय साला जि होथे नै ओरै जि होथेबाय मा मोनो मा मोना गेस सिङाव दंमोन आं दरजा माबानानै फैदोंमोन आरोना ओरैनो नायस्रांनो होननानै जों उन्दुयैयावनो लावबाय बेसेरा थैमा वालफ्रावनो ओइ मा गेलेबावखोब्रा ओइनो जेराव मेराव थे फोनांसै नामा आं बोरैबा मोनथारोलै नोंसोरखौ आयं नोंनि दामफोराव नांगो